हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरायनाय हरनाय थालायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ ओमफ्राय आंबो मोजाङैनो दं आरो ओमफ्राय माने दासान्दि भिडिअ हगारनाया बिराद गोबाव जाबाय आङो हगारनानै जाथाराखै आरोना ओमफ्राय दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय जोङो दा नै जिरायनानै दंफैयो आरो मोनसे जायगायाव जों बेयाव बिराद सिगांनिफ्रायनो जिरायो नै सानैल' ओमफ्राय सान्दुङाबो बांद्राय माबा दोमैथ'वाखै आरो सान्दुं गोसा नालाय दिनैयो जोंनियावनो जिरायना दङ जों उन्दै उन्दै समनिफ्रायनो बेयाव जिरायना थायो नै बे लामायाव दासिमबो जों जिरायबाय थायो आरो एसे बेलासि जाबाथाय फैखायो आरो जोङो ओमफ्राय नै दा जोङो दा जिरायगासिनो दङ नै लामाया ओरैजा फैयो आरोना ओमफ्राय सानजाखै दावखोबोयो माथो जमा जमा एखे एखे जे ड्रेसा स्कुलखौ नुहुरदों आरो स्कुल सेराव नालाय बिराद मोजां मोजां बिबार बारना दङ ना नै राधा सुरा इयो कृष्ण सुराया बाराखै नामा आवजारसो ए राधा माबा बायदि नुदों राधा बायदि गोजाखौबो नुदों बारो होमबाबो सिनायहरालै गोजा नालाय जिरायनायाव जानो होनना मेथाइ लाबोदोंमोन जोङो नै जानोसै नङा हाबा जागोदान ओइ बिसिदो दे जानोसै प्लास्टिकआव बेखौ मिक्स खालाम जाखायो दा नोङो साना जानो नागिरबाय दखानाव सानाखौनो बाना होनो दिनैसो लोगो मोनदों बिराद गोबाव जाबायमोन जामारबाय खोमा ना मास मोनसे गामि मोनसेनिबाबो न'आ गोजान गोजान जायोना जोंना ओंखायनो थांलाय फैलाया एसे खम ना ओंखायनो बिराद गोबाव गोबावजोंसो लोगो मोनदों नाहरलाय दे नाहर जादो लोगोफोर नै दा जोङो न'आव थांनो ओंखारबाय आरो जोङो माने आङो ओमफ्राय सानै मानसि लोगो मोनबाय आरो नै थिख्लि गथ'आ दिंखिया खादों मालाय फैदा थांसै थाब थाब खानांला फैदा फैदा अली थांसै ओइ नै सासे लाजिदों लाजिदों माने दिंखिया खाबाय थानायावनो आं नारें नुबाय दै नारेंखौ खावना लांसै जों खावनाय माने बेखौ खावनाय होननाय बुंला खावनाय होनगोन नामा बेखौ जि गिदिरखानो मोजांथार स्कुलनिसोखा